हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दिनैनि भिडिअआ जाबाय लोगोफोर आसाम पुलिस APROनि काट अफ फिजिकेलाव बेसेबां थांनायनि लामायाव दङ आरो लोगोसे नोंथांमोना एग्जाम होनोब्ला बेसेबां फाइनाल काट अफ थांमारगोन नोंथांमोना एक्जाम मार्कखौ लानानै आरो लोगोसे रिलिया माब्लानिफ्राय जामारगोन। दाथ' मिथिखाबाय गोबाङानो रिलिया 25 अक्ट'बरनिफ्राय स्टार्ट जागोन। दा नोंथांमोना बेबायदिनो गोदानै आपडेट मोनबाय थागोन आसाम पुलिसनिफ्राय। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना सिलेबास मोनगासिनो दङ नेक्स्ट भिडिअआव जायफोरा AB UB पास जाना दंखायो नोंथांमोना सिलेबास सफैबाय थ' नोंथांमोना मा बिजाब फरायनांगोन नोंथांमोना बेखौ मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेबायदि जबनि आपडेट लोगोसे मटिभेसन भिडिअ मोनो होननानै। दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों थ' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना आपकामिं गोबां जब फैगासिनो दङ जेरै इन्डियान आर्मि SSC थ' नोंथांमोना बेफोरबायदियाव एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे नोंथांमोनाबो एग्जाम होनो हागोन। दा बिदिब्ला लोगोफोर 2021 आव जानो गोनां APRO रिलियाव बेसेबां काट अफ थांथावना आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइसआव सिलेक्शना बोरै जायो बेखौ जों बेयाव डिसकास खालामगोन जाहाथे नोंथांमोना मटिभेसन जायो आरो नोंथांमोना हमदांनो हायो जे आनजाद होनोब्ला बेसेबां काट अफ नांगौ जायो फिजिकेलाव। स' बिदिब्ला जों थांसै लोगोफोर गोबाव खालामला अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हागोन। जायफ्रा दासिमबो एडमिट डाउनलड खालामाखै नोंथांमोना APROआव थ' नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामदो नायै। दा बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट दायो जेबो गैथ'वा दा एडमिटनि दंगासिनो दङ। दा जायफ्रा एडमिट डाउनलड खालामाखै नोंथांमोना खालामदो। दा फिजिकेलाव 40 थागोन बेनिफ्राय एग्जामाव 50 जागोन रिटेनाव आरो लोगोसे एक्सट्रायाव थायो 10। दा गासैखौबो लानानै 100नि जायो। दा 100नि गेजेराव बेसेबां काट अफ थांगोन डिस्ट्रिक्ट वाइस फाइनाल सिलेक्शनाव दा बेखौबो जों कभार खालामगोन जाय नोंथांमोना APRO एप्लाइ खालामदों आरो जायफ्रा आपकामिं नोंथांमोना आसाम पुलिसाव रिलि होनो गोनां दङ एबा सानदों थ' नोंथांमोनाबो नायनो हागोन एनालाइज खालामनो हागोन बेसेबां काट अफ थाङो आसाम पुलिसाव। दा लोगोफोर नोंथांमोना बे काट अफ थाङोब्ला थ' सिगाङाव जों नायनांगोन भेकेन्सिखौ। दा भेकेन्सिया डिस्ट्रिक्ट वाइसआव बेसेबां दङमोन जों बेखौ नायनांगोन आरो लोगोसे बेसेबां एप्लाइ खालामदों जों बेखौबो मिथिनांगोन अब्लासो जों हमदांनो हायो काट अफआ बेसेबां थांगोन। नाथाय अल आसाम सेम काट अफ जाया नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखायो। दा बेखौ आं बुंबाय थाला। बेनिफ्राय जोङो बेखौ नायनायनि सिगां जों माखासे भेकेन्सिस नायगोन जेरावनोखि भेकेन्सिया खम बारा थायो बेखायनो काट अफआ डिफारेन्स जायो। दा बिदिब्ला जों थांसै फैदो भेकेन्सिखौ नायनोसै बेनिफ्राय जोङो बेयाव एनालाइज खालामसै जे बेसेबां थांथावना आसाम पुलिसनि काट अफ APROआव। दा जोङो भेकेन्सिखौ नायनोसै। दा भेकेन्सिया APRO कमिउनिकेसनाव दङमोन 802। दा नोंथांमोना STPआव मोनदों 121 बेनि गेजेराव 314 आनरिजार्भ जाना दङ। दा अभारअल दा नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइस बे जागोन बेनिफ्राय बेखौनो रानगोन बेनिफ्राय काट अफआ बेयावनो थांनाय जायो। दा प्लास पइन्टआ बेनो APRO होननाय लोगो लोगो साइन्सनाल' एप्लाइ खालामनो हायो बेखायनो काट अफआ हाई थाङा आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइसआव गोबां खम जायो APROआव थ' बेखायनो काट अफआ बारा थाङा। दा सिगांनि रिलि प्रिभियास एपइन्टमेन्टखौ नायोब्ला थ' नोंथांमोनाथ' मिथिखागौ एडमिटआ गदोंमोन 23, 24आव गनाय जादोंमोन। दा बेखौ नायोब्ला जुदि देग्लायनिखौ नायोब्ला 25आव थानायनि चान्सआव दङ मानोना आरोबाव मोनसे प्लास पइन्टआ बेनो लोगोफोर APRO होननाय लोगो लोगो बयबो एप्लाइ खालामा आसाम पुलिसाव बेखायनो नोंथांमोननि काट अफआ खम थाङो। दा बेखायनो भेकेन्सियाबो खम ओंखारो। दा आसा खालामो नोंथांमोना मोजां रानिं खालामगोन आरो नोंथांमोना 25 प्लास लानायनि लामायाव लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि एडमिटआ मोजाङै गना फैयो। दा फिजिकेल होनाय लोगो लोगो 40 नाम्बार थायो। दा 40आव रानिंआव 20 बेनिफ्राय लं जाम्पआव 20 थायो। दा नोंथांमोना बेबायदि जागोन। बेनिफ्राय हिन्जावफोरनि काट अफआ आरोबाव खमसिन थाङो 20 प्लासाव थांगोन थ' नोंथांमोनाबो मोजां होबानो जाबाय। जेराव STP केन्डिडेटआ खम बेयाव काट अफआ खम थाङो आरो लोगोसे सिलेक्शनाबो डिस्ट्रिक्ट वाइसआवनो जायो। दा डिस्ट्रिक्ट वाइस होनाय लोगो लोगो जों नायनांगोन भेकेन्सिखौ। दा भेकेन्सिया डिस्ट्रिक्ट वाइसआव बेसेबां दङ जों बेखौ नायनांगोन अब्लासो जों गासिबो डिटेल्सखौ हमनो हागोन डिफाइन खालामनो हागोन जे बेसेबां थांथावना थ' नोंथांमोना एनालाइसिस खालामनो हागोन हमदांनो हागोन जे बेसेबां काट अफ थांथावना। दा बिदिब्ला जों बाक्साखौ नायगोन रिफारेन्स महरै। दा नाम्बार 1आव नोंथांमोना नायनो हागोन। दा APROआव 25 दङ बेनिफ्राय फायारमेनावहाय 15 दा गासैखौबो लानानै 40 दङ। अब्ला लोगोफोर जुदि STPआ बेयाव केन्डिडेटआ जुदि खम दङब्ला थ' नोंथांमोननि काट अफआ 25 प्लासाव थ' नोंथांमोना फैनायनि चान्सआव दङ। थ' जायफ्रा 25 मोनगोन अब्ला नोंथांमोना एडमिट गनायनि चान्सआव दङ। एक्सट्रा मार्कखौ आं लाथ'वाखै जुदि एक्सट्राखौ लायोबा थ' 28, 29आव एडमिट गनायनि चान्सआव दङ। दा सिगांनि रिलियाव एक्सट्रा मार्कखौ एड खालामामोन फाइनाल सिलेक्शनावसो एड खालामनाय जायोमोन लोगोफोर मानोना एक्सट्रा मार्कआ एक्सट्रा दोनखादों 10 थ' बिनि थाखायनो उनावसो बेखौ खालामनाय जायोमोन। दा बिदिब्ला नोंथांमोना बेनिफ्राय हमदांनो हाबाय APRO होननाय लोगो लोगो काट अफआ हाई थाङा। दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ APRO होनोब्ला साइन्सनाल' एप्लाइ खालामनो हायो डेट मिन्स केन्डिडेटआ खम जायो। दा बिदिब्ला जों नायनोसै माखासे आरो क्राइटेरियाखौ थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायफ्रा इन्टारेस्टेड मोनदों। दा बेसेबां खारनांगोन नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। थ' जोंनिया 40 दङ नालाय थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। थ' हौवाफ्रा खारनांगोन लोगोफोर 3200 मिटार्स खारनांगोन आरो हिन्जावफ्रा खारनांगोन 1600 मिटार्सल' नोंथांमोना खारनांगोन। दा बेखायनो जायफ्रा खम समनि गेजेराव खारनो हायो थ' नोंथांमोना 20
नाम्बार मोननाय जागोन आरो जायफोरा नोंथांमोना जास्ट क्वालिफाइल' जागोन रानिं अब्ला नोंथांमोना 10ल' मोननाय जायो दा 10 मोनब्लाबो ओरैबायदि चान्स दङ नोंथांमोना जुदि लं जाम्पआव जुदि एक्सेलेन्ट लायोब्ला 20 मोनखायो दा फैबाय 30 फैगोन प्लास थ' नोंथांमोना 30 जानाय लोगो लोगो एडमिट गनायनि चान्सआ दङ दा बेखायनो नोंथांमोना जायखिजाया क्वालिफाइ जानो नाजाथार थ' नोंथांमोना जायखिजाया क्वालिफाइ जानाय लोगो लोगोनो 10 मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना लं जाम्पआवल' एक्सेलेन्ट लाबानो जाबाय थ' 20 आरो 10 प्लास थ' नोंथांमोना 30 जागोन दा बेनोमोन लोगोफोर मटिभेसन भिडिअ जाहाथे नोंथांमोना मटिभेसन जायो आरो नोंथांमोना रानिंखौ मोजाङै मोजां पास खालामो आरो लोगोसे नोंथांमोना आनजाद होनो मोनो थ' आनजादनि एक्सट्रा काटअफखौ आं नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ खालामगोन बेसेबां थांथावना थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थागोन आरो लोगोसे सिलेबास सफैबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव मोनगोन दा बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिसनि माखासे APROनि एनालिसिस भिडिअ काटअफ थांथावना फिजिकेलनि दा नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव